लोगोफोर नोंथांमोनाबो जुदि वाटारमार्क गैयाब्लासिनो भिडिअ एडिटिं बानायनो नागिरदोंब्ला नैबे इनशट एप्सआ गोरलैयैनो जों भिडिअ एडिटिं बानायनो मोजां जेबो पेमेन्ट बानायालासिनो बा जेबो फैसा भरियाब्लानो जोङो वाटारमार्क बोखारनानै भिडिअ एडिटिं बानायनो हायो। इनशट एप्सआव माबोरै भिडिअ एडिटिं बानायो बेखौ आङो कमप्लिटलि खोन्थालांनो नागिरदों। नोंथांमोना स्किप बानायाब्लासिनो नायलाङोबा थाबनो बुजिनो हागोन। थौदो दाना जोङो माबोरै भिडिअ एडिटिं बानायो मबाइलाव नायलांदोनि। लोगोफोर इनशट एप्सजों माबोरै भिडिअ एडिटिं बानायो बेखौ आं कमप्लिटलि खोन्थालांनो नागिरदों। बिनि थाखाय जोङो प्ले स्टोरनिफ्राय इनशट एप्सखौ डाउनलड बानायना लाग्रोनांगोन। डाउनलड बानायखांनायनि उनाव इनशटखौ क्लिक बानायदो नैबायदि सिम्बल खोन्थिखायो। बिनि उनाव नैबेयाव भिडिअखौ क्लिक बानायदो। बिनि उनाव नोङो माबे भिडिअखौ एडिट बानायनो नागिरदो बेयाव नोङो गासैखौबो खोन्थिगोन। बा नोङो इनिफ्राय जुदि फट' एडिट बानायनोबा फट'आव ओरै क्लिक बानायनांगोन। गासै फट' आरो भिडिअ गासैखौबो नुजानोबा नैहाय अलाव जुदि पार्टिकुलारलि जुदि भिडिअ ल'बाथाय नै भिडिअ क्लिक बानायदो। बिनि उनाव भिडिअखौ सेलेक्ट बानायदो। हमना ला आं नैबेखौ सेलेक्ट बानायबाय, जिखुनु मोनथाम मोनब्रैसो आं ओरै सेलेक्ट बानायबाय जिखो नांगौ। बिनि उनाव नैबेयाव क्लिक बानायदो, नै गाहायाव बे कारेक्सनाव क्लिक बानायदो। होमबाना अट'मेटिक नैबेयाव फैगोन। बिनि उनाव जोङो दा फार्स्ट टाइम माखौ नायग्रोनांगौ, बियो भिडिअफोरा उल्टा जाना दं नामा। जुदि हमना ला सोरनाबा बेलेग खेंख्रा खुंख्रा फैयो, होमबाना जों मा बानायनांगोन, नैबेखौ एसे ओरै लाबोदो। नैबेयाव रटेट लिरनाय दङ। नैबे रटेटआव क्लिक बानायदो। होमबाना भिडिअआ नों जेखै उल्टायनो होरिनो बेखौ हाजोबो। बे रटेटआव नोङो क्लियार बानायना लादो। बिनि उनाव जोङो मा खालामनांगोन, आरो सेम बिखै थांफिननांसिगोन जोङो। बिनि उनाव जुदि नोङो वाटारमार्कखौ बोखारनो नागिरदोंबा नैबेयाव इनशट लिरनाय थायो। नों बेखौ जुदि बोखाराबाथाय टटेल भिडिअआवनो इनशट सिम्बोला ओंखारबाय थागोन। बिनि थाखायनो बे वाटारमार्कखौ गैया बानायनो थाखाय जोङो बेयाव क्लिक बानायनांगोन। बेयाव क्लिक बानायबाथाय जोङो फ्रि रिमुभ, नोङो फ्रियै रिमुभ बानायनो थाखाय एडभार्टाइज नायनांगौ जायो वाटारमार्कखौ गैया बानायनो थाखाय। बिनि थाखायनो फ्रि रिमुभआव क्लिक बानायदो। नैबायदि एडभार्टाइज 30 सेकेन्डनि थाखाय फैगोन। बे एडभार्टाइज 30 सेकेन्डखौ जोङो नायखांनायनि उनावसो बेखौ गैया बानायनो हागोन। दाना नै बेयाव वाटारमार्कआ गैला। बेबायदि वाचिं बानायखांनायनि उनाव गैया जायो। दाना बेयो कमप्लिट जाखांनायनि उनाव जों मा खालामनांगोन, बेनि भिडिअ रेसिअ'खौ नों मा लानो। रेसिअ' माने नोङो इन्सटाग्रामनि थाखाय बानायनो ना इउटुबनि थाखाय बानायनो ना फेसबुकनि थाखाय बानायनो। बेलेग बेलेगाव बेलेग बेलेग रेसिअ' बानायनांगौ जायो। बिनि थाखायनो नोङो फार्स्टारावनो दङ नै केनभास होननाय लिरनाय दं, बेखौ क्लिक बानायनांगोन। बिनि उनाव नोङो बेयाव गासैखौबो नै गाहाय लाइनाव खोन्थाखादो। नोङो इन्सटाग्रामनि थाखाय माबायदि रेसिअ', नै इउटुबनि थाखाय, टिकटकनि थाखाय बेयाव गोबां दङ बिदि फेसबुक टेसबुकनि ओरै फारसेनिफ्राय ओरै दंलाजोबो। जुदि आङो दाना इउटुबनि थाखाय बानायदो नालाय 16:9 बानायनांगौ जायो। बेखौ क्लिक बानायदो। बिनि उनाव नै कारेक्सनाव क्लिक बानायदो। दाना नै ओंखारबाय, क्लियार जाबाय। बेयाव जोङो दाना ओरै लाइनै खोन्थालांबाय थानोसै आं फार्स्ट टाइम। नै बेखौ बानायखांनायनि उनाव दाना मिउजिक, नों मिउजिक होनो नामा बेयाव। बे भिडिअ'आव जुदि मिउजिक होनो दंबा नों मिउजिक होजायो, उनावबो होजायो आरो सिगाङावबो होजायो। दाना नै बेयाव मिउजिकखौ खेबसे क्लिक बानायदो। बिनि उनाव नैहाय नोङो मिउजिक प्लास बानायनो हायो। बेयाव मिउजिक सेलेक्ट बानायदो नोंनि हिसाबै। जुदि नोङो फाइलाव दंबा फाइलनिफ्रायबो लाबोनो हायो। माइ मिउजिकआव थांनानै फाइलनिफ्राय लाबोनो हायो। नैफोराव गासैबो खोन्थिखागोन। हमना ला नैबायदिखौ होनोबाथाय नै होमबाना इउसाव नैबे इउसाव क्लिक बानायदो। होमबाना नैबायदि खोन्थिगोन। दाना मिउजिकआ गाबलांसिगोन। नै डाबल जादों आंना आगोल नैहाय अलरेडि बानायखानाय दं नालाय। दा बिनि मिउजिकखौबो गैया बानायनो थाखाय जोङो हायो फार्स्ट टाइम। दाना बेखौ बेबायदि जाखांनायनि उनावनो जोङो इ मिउजिकसो एड बानायखांबाय नालाय नैबेयाव क्लिक बानायदो। जुदि नै आगोलनि मिउजिकखौ गैया बानायनो थाखाय जों मा खालामनांगोन, भलियामाव थांनांगोन। नैखै भलियाम लिरनाय दङ, नै बेबायदि माइक बायदि दङ। बे भलियामाव क्लिक बानायदो। आगोलनि मिउजिकखौ नै बेबायदि खोन्थिगोन। दा नैखौ ओरै क्लिक बानायनानै ओरै फोजोबदो। होमबाना आगोलनि मिउजिकआ गैया जासिगोन। ओमफ्राय नैयाव अके बानायदो। आरो खेबसे थुबावनानै नैहाय खन्द मोनथाम मोनब्रै दं। गासैनिबो खन्द'खौ गैया बानायनो थाखाय जों मा खालामनांगोन, बेखौबो क्लिक बानायदो। ओरै बोदो, नै क्लिक बानायदो।
दाना बिदि खन्द' खन्द' जों गैया बानायनानै नै कारेक्सनाव क्लिक बानायदों बिनि उनाव जोङो बेयाव भइस बा मिउजिक सोनो हासिगोन बिनि थाखाय जोङो नै एखे ओरै लाबोथारदो सेकेन्डआव दङ नैबे मिउजिकआव क्लिक बानायदो बिनि उनाव नैहाय मिउजिक दासो एड बानायदोंमोन ना जिबायदि नैबायदि एड बानायनो हायो नैया थांनानै जोङो मिउजिकखौ सोलायनोबो हाफिनो नैनिफ्राय चइस बानायनोबो हायो आंना अलरेडि डाउनलड बानायनाय दं डाउनलडनिफ्राय आङो जिखुनु मोनसे ओरै मा मोनसेखौ होनो दा इखौ होनोबाथाय जों नै इउसाव क्लिक बानायदो दाना मोननै जाबाय आंना दा नै मोनसेखौ आङो दाननो थाखाय इखौ क्लिक बानायफिनदो नैबे मोननै मिउजिक जाबाय नालाय आं नैखौ दाननोसै बा गोजौनिखौ दाननो ना गाहायनिखौ दाननो हमना ला इखौ दाननोबा नै डिलेयाव थांफिनदो दाना नै डिल' जाबाय दाना नै नायदो बेबायदि जाबाय दाना बिनि उनाव नैबेखौ आङो मा खालामगोन इखौ गैया बानायफिननोसै आं दा ओरैनो नै दानबाय दाना आङो भइस अभारबो बानायनो हायो भइस अभारनि थाखाय नै बेयाव थांनांगोन नै बेयाव एलाव बानायदो बिनि उनाव नोङो भइस अभार बानायलांबाय थानांगोन आं जि बुंदो बेखौनो खोन्थालांसै नै बेयाव भइस अभारनि थाखाय नै दा आं बुंनायानो रेकर्ड जाबाय दं बेयाव ओमफ्राय नैबायदि गोजा खोन्थालांबाय थागोन दाना इखिनियाव आंनो बे भइस अभार होनाया जोब्बाय हमना ला बेयो क्लिक बानायदो दाना बेखौ आङो प्ले बानायना नायफिननो हायो एसे बोनानै साउन्डआ बोरै गाबोनाय आं बुंनायखिनियानो ओंखारफिनजोबगोन नै दाना जि आं बुंलांदोंमोन बेखौनो प्लास बानायखादों नालाय बेयाव खोन्थालांबाय थादों आरो बेखौ जुदि गैया बानायनोबाथाय हमना ला बेयावनो क्लिक बानायफिनदो नैबायदि क्लिक बानायनानै डिलाइटआव थुफिनबानो भइस अभाराबो गैया जाबाय दाना बियो जाबाय दाना बेयावनो लोगोसे दंदेरो इफेक्टआव जोङो मा खालामनो हायो बे गोबां रोखोमनि बिनिफ्रायनो मिउजिक बरननो हायो ड्रिंकिंनि गेमिंनि जिखुनु बेल आइकननि थाखाय बेफोर मिउजिक दं बे मिउजिकफोरखौ इउज बानायनो हायो नै ओरै इउज बानायबा जिखिनियाव इउज बानायो बेयावनो गाबगोन नाय बेबायदि जोङो बिनिफ्रायनो फ्रियै जों इफेक्टिभ बरननो हायो दाना इखौ गैया बानायफिनोबा इयो क्लिक बानायफिनदो डिलाइट बानायदो आरो खेबसे नायबावनि जोङो बेलेग हमना ला नै ड्रिंक लोंनायनि बा पेम्पानि नै पेम्पाखौ सुना नायनोसै जोङो नै क्लिक बानायदो बिनिफ्राय सेलेक्ट बानायदो नोङो नैबेखौ इउज होदो होमबाना नै जे खन्दआव होनो गोसो बेखौ नायनो हासिगोन दा प्ले बानायना नायबाथाय नै बेबायदि जोङो मिउजिकखौ भइस अभार हक इफेक्ट हक बेबायदि होनो हायो दाना जों बेखौ गैया बानायफिनोबा डिलाइट बानायदो नै कारेक्सनाव क्लिक बानायदो बे जाहैबाय मिउजिक होनायनि सोमोन्दै दाना जोङो मा खालामनो स्ट्राइकार सोरबाफोर सिम्बल होयो दाना नैबेयाव सिम्बल बरन होनोबाथाय नै स्ट्राइकाराव थुदो स्ट्राइकाराव थुनानै नों मा नैबेयाव स्ट्राइकारखौ नों मा होनो गोसो बेयाव नै बेबायदिखौ होनोबाथाय नोंबो बेखौ गेदेर फिसा बानायनो हायो नै फिदिंनोबो हायो ओरैहाय बेखौ माबेखिनियाव होनो बेखौ मा खालामनो हायो गोसोबायदि होनो हायो बिदि गेदेरै आं हमना ला नै साइडखै दसे दोनथ'नोसै नैखौ थिग बेबायदि होनदो ओमफ्राय बिनि उनाव बेयो होनाया जाबायबाथाय नैबे कारेक्सनाव क्लिक बानायदो दाना इयो नुजाबाय थाखो जेसेसिम नांगौ बेसेसिम नों होनो हागोन नैखिनियाव इखिनियाव नैबेयो जेसे गोलाव जायो बेखौ इसिनिनो नुगोन नोङो बेखौ जों जोबजासिमबो होनो हागोन नोङो जेसेसिम नांगौ नोंनि बायदि एप्लाइ बानायनो हागोन हमना ला नै क्लिक बानायदो बेखौ नैहाय थुथाबनानै ओरै बोलांबाय थादो जेसे भिडिअसिम नों दोननो गोसो बेखौ बेबायदि दोननो हायो नैबेबायदि खोन्थाबाय थागोन नैबेबायदि जिखुनु सेम्पोलखौनो होनो हायो ओमफ्राय बेखौ गैया बानायफिननो थाखायबा नैया क्लिक बानायफिनदो नैया डिलाइट बानायबानो जाबाय जुदि दाना बेयाव मायाबा टाइप बानायनो गोसो मायाबा लिरनो गोसो दं होमबाना नोङो मा बानायनो बा टाइपबो बानायनो हायो टेक्स्ट मेसेजबो लिरनो हायो नै ओमफ्राय बिनि उनाव नों बे आखरखौ कालारबो चेन्ज बानायनो हायो कालार चेन्ज बानायनो थाखाय बेयाव थांदो नों मा गोसोम होनो गुफुर होनो जि कालारनि होनो गोसो नोङो होजोबनो हायो आखरखौ गेदेर फिसा होनो नैया बासिनो हायो नै बेबायदि बेखौ गेदेर फिसा बानायनो हायो नै बेलथायनो हायो बेबायदि जोङो टाइप बानायनानै नै खनाखै दोननो हाबाय बा इखि माखैबा दोननो हाबाय बेबायदि अके बानायदो ओमफ्राय जि खन्द'आव दोनगोन नोङो बेखिनियाव खोन्थाबाय थागोन नै बेखौ दाना बेखौ नाङाबाथाय नों डिलाइट बानायफिननो हाबाय नै क्लिक बानायदो नै क्लिक बानायनानै नै डिलाइटआव क्लिक बानायदो ओमफ्राय नै कारेक्सनाव क्लिक बानायदो
दाना जुदि आङो माबेबा खिनियाव ब्लार बानायनांगौ होमबाना ब्लार बानायनो थाखाय जों मा खालामनांगौ आं इखौ जेनेबा माथाखौ बारा मोजाङै नुयि बानायनो होमबाना मा खालामनांगोन बे स्ट्राइकाराव थांनानै बिनि उनाव नैबेयाव डिटेल्सआव क्लिक बानायदो बिनि उनाव नों माबायदि होनो बेबायदि होनो ना बेबायदि होनो ना बेबायदि होनो नैबेयाव खोन्थाखागोन आं बेसे गेदेरसिम होनो साबै इखौ दा मोजाङै सिनायै बानायनो थाखाय माने नै ब्लारखौ बेयाव एप्लाइ बानायबानो जाबाय नों बेसे डार्क नांगौ बेसे डार्क नाङा नै होनो हायो नै नोङो ओरैहाय एडजास्ट बानायनो हायो ओमफ्राय बेखौ एडजास्ट बानायनो हायो नै बेसे डार्क नांगौ बेसे नाङा बेयो गासै एडजास्ट बानायजोबनो हायो बेबायदि एप्लाइ बानायदो माबेसिम नांगौ नोङो बेयाव एडजास्ट बानायनो हायो आंनो गोलावसिम नांगौबाथाय नै गोलाव जेसेसिम नांगौ बेहाय फोलावनो हायो बेसे भिडिअसिम नांगौ बेबायदि दाना एप्लाइ बानायबाथाय नैहाय नुसिगोन नोङो बिनि माथाखौ ब्लार नुबाय बा नै बेखिनियाव नुबाय बेबायदियै जोङो मा खालामनो हायो ब्लार नुहोनो हायो दाना नैदि थाबाय थानायाव डाइरेक्ट टेक्स्ट मेसेजनि थाखाय नैहाय दं सेम इबो खामानिया एखेखौनो मावो बेहायबो थांनानै बानायनो हायो नै थिग बेबायदिनो जोङो टाइप बानायनो हायो नै दाना जोङो फिल्टार बानायनो हायो बेखौ नै भिडिअखौ जों फिल्टार बानायनो थाखाय मा खालामनांगोन नैबे फिल्टाराव माने साफा नोङो हमना ला मा कालारनि बानायनो नैहाय सेस खोन्थायजोबगोन एडजास्ट बानायनो हायो नलेबा नैहाय नैबेखौ ओरै गुफुर नुबाय बा एसे गोसोमब्रोम बिदि कालारनि नैहाय फिल्टाराव थुनानैबो जोङो अलरेडि खोन्थानो हायो नै निजे सेलेक्ट अलरेडि बानायखानाय दङ बेबायदियै नोङो सेलेक्ट बानायनो हायो नै कालार चेन्ज बानायनो हायो जुदि नोंनो नाङाबाथाय नोङो नै खेथे फैथारनानै नै नर्मेल बा अरिजिनाल बेयाव क्लिक बानायफिनदो ओमफ्राय कारेक्सनाव क्लिक बानायदो बेबायदिनो थाफिनबाय नों नैहाय इफेक्टिभ जिखुनु मायाबा इफेक्ट होनो हायो नै इफेक्टआ जाहैबाय नैदि नुजाबोनाय नैहाय जेरै खोन्थायदो बेबायदि खोन्थायगोन नैहाय थुबाथाय नै बोरै फैदो नै बेबायदि हमना ला भिडिअखौ सोमावनो नै बेबायदि नै बे गासैखौबो खोन्थायगोन नै नोंनो माबायदि नांगौ माबे खन्दआव मा लगायनो नों इहाय नै बेबायदि लगायनो हायो गोसोबायदि गोबां दङ नैहाय नों निजिनि बायदि लगायनो हायो आं अरिजिनालखौ दोनफिनबाय हमना ला नैबेयाव निजिनि गोसो बायदि नैफोराव होजोबनो हायो नै बेलेग दङ नै माबायदि नुहोनो गोसो आरो नैहाय दङ बेलेग दङ माने नों गोसो बायदि लगायनो हायो नै बेबायदि गोसो बायदि लगायनो हायो जेरै दं बेबायदि लगायनो हायो नै ब्लार नुहोनाय नै हमना ला नैहाय थांदो बहुद गोबां रोखोमनि बानायनो हायो फिल्म स्टाइलनि नै बेयावबो ब्लार बानायनो हायो नै मोनथाम मोनब्रै जुदि नुहोनोबा नै बेबायदि बेहाय थुयै थांबानो नैखै जेरै आं थुलांदो थिग बेबायदिनो नै बानायलांबाय थाबानो जायो बेलेग बानायनो हायो नै बे गोबां रोखोमनि दं माबायदि स्टाइलनि बानायनो बेबायदि स्टाइलनि बानायनो हायो नै बेलेग बानायनो गोसोबा बेलेग हायो नै वाइड एंगेलनि स्टाइलनि बानायनोबा बेबायदि बहुद दङ बेहाय गोसोबायदि बानायनो हायो नोङो आं दा अरिजिनालै दोनफिननोसै बेखौ अरिजिनाल लाबोफिनबाय आङो अरिजिनाल जेरै दं बेहाय इफेक्ट सोनो हायो बेबायदियै दाना फिल्टारनि सोमोन्दै मिथिबाय दाना नोङो जुदि बेयाव मायाबा खोन्थायनो गोसो होमबाना नैबेयाव पिप होननाय दङ पिप होननायाव ओरै क्लिक बानायदो बिनिफ्राय नोङो बेलेग मोनसे भिडिअखौबो प्ले बानायबाय थानो हायो हमना ला नै भिडिअखौ आं प्ले बानायनोसै नै भिडिअखौ आङो प्ले बानायनोसै बेखौ जोङो क्रपबो बानायनो हायो गोसोबा क्रप बानायालासिनोबो जोङो इउस बानायनो हायो क्रप बानायनो गोसोबाथाय नैखै फैदो जिंथाराव दासो सायाव लाबोनायखौ नैहाय क्रप बानायदो नैखौ बोख्लायदो नैबायदि क्रप बानायनानै आं जेसे नाङि दङ बेखौ आङो मा बानायबाय क्रप बानायबाय ओमफ्राय नै कारेक्टआव क्लिक बानायदो दाना नैबेखौ आङो माबेबा साइडखै जुदि प्ले बानायबाय थानो हायो नैबेखौ ओरै लांनानै माखैबा खनाखैबा नैखिनियाव आङो प्ले खोन्थायबाय थानो हायो दाना नैखौ प्ले बानायबाथाय इबो जाबाय थागोन इबो जाबाय थागोन नै बा इखौ आं नै खनाखैबो दोनहैनो हायो बेखै प्ले जाबाय थागोन इयो
हमना ला नैखो आं बेसे गेदेर नांगौ बेखौ नोंनि गोसो बायदि इउज बानायनो हायो नैबेयाव दाना बेखौ प्ले बानायना नायफिनदो नै साइडखि बेबायदि प्ले जाबाय थायो बेबायदि स्टाइलनि जोङो मा बानायनो हायो दाना बेखौ जेसे गोलाव भिडिअसिम आं बेखौ प्ले बानायनो बेबायदियै नोङो बाहायनो हायो हमना ला आंनो ससेल' नांगौ होमबाना नैयाव क्लिक बानायदो नैबेखौ दानस'ना होदो बेखौ दानस'नो थाखाय थुख्रा बानायदो बा डिलाइट बानायदो ससे नैयाय स्प्लिटआव स्प्लिट बानायदो ओमफ्राय दाना नै आगदाखैनिखौ नांगौ ना आगसिखिनिखौ नों चइस बानायदो आगदानिखौ नांलाबाथाय नै आगदानिखौ नैबायदि क्लिक बानायनाय लोगो लोगो बक्स ओंखारगोन बिनि उनाव नैबे डिलाइटआव क्लिक बानायदो नै गैया जाबाय इ ससेसिमल' प्ले जासिगोन दाना हमना ला आं इनिफ्राय जेसे भिडिअसिम नांदो बिसिमल' प्ले जागोन बिनि उनाव इयो अट'मेटिक गैया जालांगोन नै बेबायदि दाना बेखौ नांथारलाबाथाय नै क्लिक बानायदो बिनि उनाव डिलाइट बानायफिनदो बिनि उनाव नै कारेक्सनाव क्लिक बानायदो दाना बेबायदि बिनि सोमोन्दै मिथिबाय जिकुनु नों पेज बेहाय लाबोनो हायो फटकबो लाबोनो हायो नैयै फटकबो लाबोनानै खोन्थाहैनो हायो मानिफ्रायबा हमना ला नै फटकखौ लांदो बेखौ फटकखौ क्रप बानायदो नैयै गासैखौबो होथाव जाया नालाय जेसेसो नांगौ बेखौ क्रप बानायदो ओमफ्राय नै कारेक्सनाव क्लिक बानायदो दाना क्रप जाबाय बेखौ आङो ओरै खेंख्रा खुंख्राबो होनो हायो गोसोबायदि नै खनाखै दोननोबो हायो बा फिसायै दोनबाय आङो बेबायदिबो एप्लाइ बानायनाय नै जाबाय हमना ला नै जेसेखिनियाव दोनगोन इसिम बियो नुजाबाय थागोन नै ओमफ्राय जेसेसिम गैया जागोन नै दाना गैला दाना बेखौ आङो बरनफिननानै आं दाननो गोसोबाथाय मा खालामनांगोन आङो नै फ्लिप होननाय दङ PIP बेयाव क्लिक बानायफिननांगोन होमबासो नै नुजाफिनगोन इयो नैखौ क्लिक बानायदो बिनि उनाव डिलाइट बानायदो बा इडिट बानायनोबो हायो बेलेगखौबो होनो हायो नै दाना बिनि उनाव नैबे फ्रि कार्डआव थांनानै जोङो बेखौ दानस'नो हायो माबे खन्दनिफ्राय दानस'नो माखैनिफ्राय दानस'आ आरो गेजेराव दानस'नोबा गेजेरावबो दानस'नो हायो नैयै स्प्लिट दङ गेजेराव दानस'नाय माबेखिनियाव नों बेखौ बोनो हायो गेजेराव दानस'नो थाखाय ओमफ्राय कार्डनि थाखाय कार्ड नै बेखिनि नांलाबाथाय नांला बेबायदि दाना जुदि बेखौ नांगौबाथाय ओरै बोजाबफिनना होबानो जाबाय बा बेखिनिफ्राय रिडु बानायबाबो जायो हमना ला नै रिडु बानायफिनबाथाय जाबाय गैया जाबाय बेबायदि बिनि उनाव स्प्लिटखौथ' मिथिखाबाय माबेखिनियाव नै स्प्लिट बानायनाय हमना ला नैखिनियाव स्प्लिट बानायबाथाय नै बेखिनियाव दानस' जाबाय बेखौ गैया बानायनो हायो नै डिलाइट बानायहरबाय आरो बेखौ फैफिन होनोबाथाय नै बेयाव फैफिनहोनो हायो नै रिडु बानायबानो जाबाय बेहाय फैफिनबाय बेबायदि दाना नै डिलाइटखौथ' मिथिखाबाय डिलाइट जि खन्द'खौ नाङा बेखौ डिलाइट बानायबानो जाबाय बा बेखिनिखौ नाङाबाथाय बेखौ डिलाइट बानायबानो जाबाय नै डिलाइट बानायबाय डिलाइट बिनि सोमोन्दै मिथिबाय दाना बेकग्राउन्ड बेकग्राउन्ड लाबोनो हायो बेयाव जोङो बेहाय डाइरेक्ट क्लिक बानायदो बेनिफ्राय बेकग्राउन्ड चेन्ज बानायनो हायो नै उनखै बेकग्राउन्ड लाबोनो हायो नलेबा कालारनिबो लाबोनो हायो नै गासै फ्रेमाव जोङो बेबायदि कालार बेकग्राउन्ड होनो हायो निजिनि गोसो बायदि चइस बानायनो हायो बहुद दङ नै बेखौबो लाबोनो हायो होमबाना नैबायदि खोन्थैबाय थागोन नैबे बेकग्राउन्डआव बे ससेयाव खोन्थैबाय थासिगोन बेबायदि नैबेयाव दानफिननो हाबाय बिनि उनाव अकेआव क्लिक बानायदो गोसोबायदि बेबायदि बानायनो हायो दाना बिनि उनाव जोङो बेखौ स्पिड गोसा आरो लासै बानायनो हायो स्पिड बा स्ल' बिनि थाखाय नैबे स्पिडआव क्लिक बानायनांगोन बिनि उनाव आं स्ल' बानायना नायनोसै फार्स्ट टाइम स्ल' बानायनो थाखाय नै बिदि बानायदो नाय लासै जागोन इयो बाराद्राय स्ल' जादो बियो दाना बेखौ एसे स्पिड एसे जखानि 0.50 होमबानाथाय 0.50 बाथाय स्ल' मसननि थाखाय मोजां जायो नै हमनो हायो होमबाना दाना जुदि स्पिड बेखौ स्पिडथार बानायनोबाथाय जोङो नै 2 सिम लाबबाय होमबाना नै बहुद स्पिड जागोन इयो नै बेबायदि नों बेसे स्पिडसिम बानायनो बेयाव नों एडजास्ट बानायनो हायो दाना स्पिडनि सोमोन्दै मिथिबाय दाना क्रप्स बेखौ नों बेसेसिम क्रप्स बानायनो हायो नै क्लिक थांनानै नै दहायनो खोन्थाखादोंमोन इयो क्रप्सआ आगोलनि केनभास लिरनायदो इदो सेम जायो माबोरै क्रप्स बानायनो नों गोसोबायदि क्रप्स बानायनो हायो इउटुबनि थाखाय माबानि थाखाय अलरेडि स्टेन्डार्ड दं नलेबा नोङो इयाय बोनोबो हायो नै बेबायदि बोनोबो हायो दाना नै भलियामनि सोमोन्दै नै नोङो भलियाम आगोलनि भलियामखौ बारायनोबो हायो नै खमायनोबो हायो
माबायदि भलिउम नोङो जुदि इनि आगोलनि भलिउमखौ लाबोनोबा नै नङाबा बे भलिउमखौ गैयाबो बानायनो हायो गैया बानायनोबाथाय इखौ ओरै खोमोरदो बिनि उनाव बेबायदि बानायदो इनि उनाव भइस ओभारबो होनो हाबाय दहाय जेरै खोन्थादोंमोन आङो भइस ओभार होनायनि थाखाय दाना रिप्लेस बेखौ आङो बे खन्द'खौ रिप्लेस बानायनोबाथाय बिनि जायगायाव मायाबा मोनसे भिडिअखौ लांनानै बे रिप्लेसबो बानायनो हायो बेबायदियै जिखुनु भिडिअ लांबानो बिनि जायगायाव रिप्लेस जाहैगोन गैयि जाहैगोन ओमफ्राय दाना डुप्लिकेट बरननो हायो हमना ला नै खन्द'खौ आं दाना आंनो डुप्लिकेट कपि नांगौ हमना ला नै ससेखौ आङो दानस'नानै डुप्लिकेट बरननोसै नै स्प्लिटआव बानायबाय नै खन्द'खौ आंनो नांगौ नै इखौ डुप्लिकेट मोनसे आरो डाबल नांगौ माने बेलेग खन्द'आव आं बाहायनो थाखाय बेनि थाखाय मा खालामनांगोन नै डुप्लिकेटआव क्लिक बानायनांगोन डुप्लिकेटआव क्लिक बानायनाय लोगो लोगो दा नै मोनसे ओंखारफैबावबाय माने डाबल जाबाय इयो बेबायदि डुप्लिकेट कपि मोनबेसे नांगौ नों बानायनो हायो दाना नैबे रिभार्सआ माने उल्टा सोरबा जुदि फ्रन्ट साइडखै बारदो बेखौ बेक साइडआव बारनाय बानायनो हायो हमना ला आं बिनि थाखाय बेलेग भिडिअ लाबोनोसै दाना इयाय जुदि भिडिअ एड बानायबावनो बेखौ खोन्थाखानोसै आङो जुदि नों सिगांखै माबा मोनसे भिडिअ लाबोनो नागिरदों बा उनखै लाबोनो नागिरदों नों इ सिनखौ जेखिनियाव दोनगोन बेखिनियावनो भिडिअआ फैगोन नै प्लासाव थांदो भिडिअ एड बानायबावनोबा नै प्लासाव क्लिक बानायनानै इनिफ्राय भिडिअ बेयाव क्लिक बानायनानै नों भिडिअ लाबोनो हायो हमना ला नै बेखौ आं लांनोसै बेखौ क्लिक बानायबाय दाना नै सिगाङाव फैबाय दाना बेयो उल्टा जाना दं बेखौ आङो मा बानायनांगोन रटेटआव नै फिदिंना लाग्रोदो नै फिदिंना लादो बेखौ आङो दाना नै प्ले बानायबाय आंनो जि ससेखौ नाङा बेखौ आङो दाननायखौबो खोन्थाफिननोसै इ ससेखौ नाङा हमना ला आंनो नै ससेखौ नाङाबाथाय आं मा खालामगोन स्प्लिटआव क्लिक बानायफिनदो नै ससेखौ आङो डाइरेक्ट डिलाइट बानायना गारबाय नै दाना नै इखिनिनिफ्राय जाखाबाय नै दाना आगदानिखै नांलाबाथाय आङो स्प्लिटआव बानायफिनबाय बिनि उनाव बेखौ नै आगदायाव बक्स जाखाना दं बेखौ क्लिक दानस'बाय बेबायदि दाना आं नै बेखौ मा खोन्थानो नागिरदोंमोन रिभार्स बानायनायखौ माने उल्टा जाफिननायखौ दा आङो फ्रन्ट साइडखैसो बारदो नैयो आं फ्रन्ट साइडखैसो बारदो बेखौ आङो बेक साइडखै उल्टा बानायफिननो हायो नै रिभार्सआव नै दसे क्लिक बानायना दोनदो नै रिभार्स जागोन नै 100% जानायनि उनाव नायदो बेखौ आं प्ले बानायना नायनोसै दा फार्स्टनिफ्राय नै बेयो उन साइडखै थांनासो नै उल्टा बारनाय इदि बानायनो हायो आरो खेबसे नायफिन रिभार्स बानायनाय लोगो लोगोनो बेबायदि उन साइडखै बारनाय बानायनो हायो फ्रन्ट साइडखैसो बारदोंमोन खिन्थु उन साइडखै बारनाय जाबाय आरो बेखौ जुदि सिदा बानायफिनोबा आरो रिभार्सआवनो थुफिनदो होमबाना नै जाफिनबाय दाना नै बेबायदि दाना नै रटेटआ नोङो जिखुनु ओरै रटेट बानायनो हायो जेखैबो फिदिंनो हायो भिडिअखौ बेखौथ' मिथिखाबाय दाना जोङो नै मोनफैबाय नै फ्लिप माने उल्टानिफ्राय बानायनाय हमना ला नोङो साइड फारसेखै जोदोंमोनबा साइड फारसे मानसिया नैयो नैखै फैगोन जेब्ला फ्लिपखौ थुगोन क्लिक बानायदो क्लिक बानायनायनि उनाव फ्लिपखौ थुनाय लोगो लोगो नै मानसिया उल्टा जाहैबाय बेबायदि उल्टा जायो नै आरो नैबे आं बेखौ आं इखै लांफिननोबाथाय नै बे फ्लिपआव थुफिनदो होमबाना नै थांफिनबाय बेबायदि उल्टा पाल्टा बानायनो हायो नै दाना बे फ्लिपनि सोमोन्दै मिथिबाय दाना नैबेयाव फ्रिज होननाय दङ बे क्लिक बानायबाथाय जों मा जायो नै बेखौ नायदो जुदि नोङो बेखिनियाव जोनायखिनिखौ खोन्थानो हमना ला नै बेखिनियाव नोङो जुदि खोन्थानो नागिरदो नै पइन्टखौ खोन्थानो नागिरदोंबाथाय नोङो बेखौ नैबेयाव फ्रिजआव थुनाय लोगो लोगो मोनसे खन्द'यै जागोन हारसिंनो नै बेयो थाबथानाय जागोन बेयो जोनायाथ' जोबाय नै बेखिनियाव थाबथानाय जागोन बेखौ नों पइन्ट आउट बानायना खोन्थानो हायो बेखौ पइन्ट आउट बानायनो थाखाय बिदि फ्रिज बानायना लाग्रोबाय बे खन्द'आ बेबायदि नांथाना थाबायबा बिदिनो ओंखारबाय थाबाय बेखौ पइन्ट आउट बानायनो थाखाय जोङो गल बा माबा मोनसे पइन्ट आउट बानायनो बिनि थाखाय जों मायाव थांनांगोन नैबे स्ट्राइकाराव थांनानै नोङो बेनिफ्राय स्ट्राइकाराव क्लिक बानायनायनि उनाव नों माबायदिखौ नांगौ बेयाव सेलेक्ट बानायनो हायो हमना ला नैबे निजि सेलेक्ट बानायदो गैयाबाथाय नोङो बेयाव सेलेक्ट बानायदो नैबेयाव खोन्थानो हायो नों गोसोबायदि बेलेग नलेबा स्ट्राइकाराव थांफिनदो बिनि उनाव नै सार्च बानायनो हायो सार्कोल टाइप बानायदो हमना ला
बेयाव जिकुनु पइन्टआव बानायनो थाखाय जिकुनु नों बरननानै बेबायदि होनो हायो। ओभारअल जोंना एडिटिं बानायनाय प्रसेसा जोब्बाय। बेबायदि जोङो गोरलैयैनो एडिट बानायनो हायो। ओभारअल जोंना एडिटिं बानायनाय प्रसेसा जोब्बाय। भिडिअआबो बहुत गोलाव जाबाय होमबाबो आं कमप्लिटै खोन्थाबाय। दाना बेखौ एडिट बानायखांनायनि उनाव जोङो बेखौ डाउनलड बानायनांगोन बा बेनिफ्राय एक्सप्लर बानायनांगोन बा सेभ बानायनांगोन। सेभ बानायनो थाखाय नैबे सेभआव क्लिक बानायदो। सेभआव बानायनायनि उनाव नैबेयाव नोङो बेसे एमबिनि बानायनो बा बेसे गेदेर बानायनो नैहाय नोङो रिजल्युसन बेयाव जों क्लिक बानायनो हायो। नैबेयाव 4K नि नांगौ ना 180नि नांगौ ना 720 नि नांगौ। इउटुबनि थाखाय 720 नङाबा 1080 बेखौबो होजायो जोङो नैबे 1080। बिनि उनाव नैबेयाव सेभआव क्लिक बानायदो। दाना नैबेयाव एडभार्टाइज फैगोन क्लिक बानायदो। नै दाना जोंना नै डाउनलड जागासिनो बा सेभ जागासिनो। नैबेयाव कमप्लिट जागोन। दाना जोंना कमप्लिट जाबाय नै सेभ जाबाय। बेयाव क्लिक बानायदो बा नैहाय बेक बानायदो बा हम पेजआवबो थांजायो। दाना जोङो नैहाय बेक बानायफिननाबो थांजाबाय। बेखौ सेभबो बानायनो हायो ड्राफ्टबो बानायनो हायो। अलरेडि सेभ जाबाय नालाय जोंनो नांला नालाय डिसकार्ड बानायदो। नैहाय क्लिक बानायदो। दाना नै कमप्लिट जाबाय। जों बेक बानायनानै नायनो हासिगोन दाना जोङो गेलारियाव नायदो। दासो एडिट बानायनाय भिडिअ'आ फैसिगोन। नै गोजौथाराव फैबाय। बेबायदि जोङो मा खालामनो हायो भिडिअ'खौ गोरलैयैनो एडिट बानायनो हायो उइदाउट वाटारमार्क माने इनसर्ट सिम्बोला नुजायाब्लासिनो। सबनिफ्राय गोरलैसिन बेयाव एडिट बानायनो थाखाय आरो फैसाबो खरसा जाया। लोगोफोर बेबायदि गोरलैयैनो जोङो भिडिअ एडिटिं बानायनानै इउटुबनि थाखाय बा इन्स्टाग्रामनि थाखाय आपल'ड बानायनो थाखाय गोरलैयैनो हायो। लोगोफोर भिडिअखौ जुदि नायनानै मोजां मोनोबा लाइक आरो साबस्क्राइब बानाय। लोगोसे लोगोफोरनोबो शेयार बानायफाबानो जाबाय।